गिनांगौ जाबाय लोगोफोर बिटिआर आव बिराद गिनांगौ जाबाय बिटिआर नि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिराद गिनांगौ जाबाय जोङो जुदि जोंनि मानसिफ्रा जोंनि सरासनस्रा रायजो राजाफ्राबो जुदि बे आयदानि सायाव मोजाङै जुदि सिरियास लायाबा उननि समाव जोंहा बिपद दङ बेनिखायनो जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा बिपद दङ जायफोरनाखि दिनैसिमबो जोनोम जायाखै जायफोरनाखि दिनैसिमबो नङा होमबा जोनोम मोनाखै आरो जायफोरनाखि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर बिथांमोना फरायबोगासिनो दङ बिसोरनि उननि समनि थाखाय जोंहा साननांगौ जानानै फैबाय बिसोरनि उननि समनि थाखाय जोंनि जोंनि दानि जुदि दैदेनगिरिफ्रा दानि जुदि जोंनि जाखांफुनाय एबा दानि जेनिखि जाय जोङो बर' समाजावहाय दैदेनगिरि हिसाबै मानियो जुदि बिथांमोना जुदि बै गेदेमा सारमोना जुदि माबा मोनसे जाथिनि सार्थआव जुदि खोथाफोरखौ बुङाबा माबा मोनसे मुलाम्फानि थाखायल' जुदि बुंबाय थायोबा जोंनि समाजाव एबा जोंनि बर' हारिया बिराद बिपदआव गोलैगोन आंथ' मोनबाय दा माखासे दैदेनगिरिफोरखौ आं नामखौ खारिलायनोब्ला माखासे दैदेनगिरिफोरखौ नुबाय आं बिथांमोना नंमारगौ गादिनि थाखायल' खामानि मावमारो गादिनि गाव क्ररपति खामायनो गाव क्ररनि सम्पति जानानै गावनो दुनियानि सम्पतिखौ गाव रुजुनानै लाजोबनो बिनि थाखाय मानसिफ्रा ओरैबायदि मोनसे फल्स खोथा बुंनो हायो ओरैबायदि गावनि जातिखौबो फोजोबस्रांनायनि बिसाक्तु खोथा बुंनो हायो स' बेफोर जोंनि थाखाय बिराद साननांगौ जानानै फैदों ओंखायनो आंबो एसे गोसोआव दुखु मोनदों आरोना ओमफ्राय साननांगौआ बेनो जाहैबाय मा गोदोनिफ्रायनो जेनोखि जोङो जारिमिनखौ नाहरोबा राजाफोरनिफ्राय लानानै महिरंग दानबनिफ्राय लाजेननानै नायोब्ला जोङो जे जोंनि बर' राजाफोरा गावनि हादोरखौ रैखाथि होनो थाखाय बेसेबां जुजिबोदों बेसेबां नाजाबोदों नाथाय आथिखाल समफोराव बा बिनि एसे सिगांनिफ्रायबो जों नुबोबाय थादों कि माखासे दैदेनगिरिफोरनि खोथा बुंनायखौ सोरनिखौ नंगौ सोरनिखौ नङा जों रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांदों बबे नंगौ बबे नङा बबे थार बबे मा बेखौ जों बिराद मोनसे कनफिउजन बिराद गोनो गोथो खालामनानै होदों दा जों दिनै रोखा बुंनो हाबाय नङा होमबा दिनै जों रोखा बुंनो हाबाय नोंबो बुंनो हायो आंबो बुंनो हायो सोरबा बुंनो हायो आरो दिनैनि तारिखाव दिनै बिटिआर गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो बेफोरबायदि फ्रिडम अफ स्पिचआ फैदों जों उदाङै बुंनो हानाय बेखौ जों मोननो हादों सिगां समाव मोननो हायामोन मानोना बेबायदि बुंबानो सोरखौबा बुनाय सोरखौबा गावनाय बे थासारिया जायोमोन दा दिनै नोंनि नंगौखौ जों बुंनो हायो खिन्थु गोदोना मा जायोमोन नंगौखौ बुंबानो दाय जानानै बै बुंग्रानि जिउ लानाय बेफोरबायदि जाथायाबो जायोमोन दा बिदिजों जोंनि बर' हारिया मा डेभेलप जागोन दाना ओंखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों थारमाने जायफोर दैदेनगिरिफ्रा मोनसे समाव बै मास मोनसेनि सिगां बा बिनि सिगांनिफ्रायनो आरोना बा सप्ता खननैनि सिगांसोआव गोबां माखासे बाथ्रा बुंदोंमोन बर' हारिखौ लानानै बर' जातिनि सार्थआव गोबां खोथा बुंनाय जों नुबाय थादोंमोन नाथाय आथिखालनि समाव बै दैदेनगिरिफ्रा बहाबा उन्दुनानै दङ ना बहाबा बेरायनो थांदों आं मिथिया बबावबा बेरायनो थांदोंबो जानो हानाय मानाय खिन्थु आं बै सारमोनखौ बुंगोन आरो जे नोंसोरनि जेनोखि बुंनाय नोंसोरनि आखायावनो नोंसोरनि जेनोखि बुंनायजोंनो दानि जेनोखि जेनेरेसनफ्रा नोंसोरनि सायावनो भरसा दङ जुदि नोंसोर गेदेरमा जुदि नोंथांमोना जुदि जोंनि इयुननि थाखाय जुदि साननानै जेबो खामानि मावलाब्ला खालि फैसानि थाखायल' खामानि मावो गावनि गादिनि थाखायल' खामानि मावो माबा मोनसेनि थाखायल' खामानि मावोबा बे जानाय नङा थाखा फैसाखौलाय मा थाखा फैसायालाय मा थाखा फैसायालाय आंनावबो दं नोंनाव दं सोरनावबाबो दङ थाखा फैसानि थाखाय जोङो थैबा मोनलांफाया जोंनाव मोनथिखायो थाखा फैसायालाय मा जोङो थाखा फैसाखौ लानानै देरगानोबो हाया थाखा फैसाखौ लानानै नोङो दानो बेसेबां नोङो समाजनि गाज्रि खामानि मावगोन दानो नोंनि जिउआव गिदिर खैफोद फैगोन नोंनि क्ररपति खामायदोंब्लाबो सय हांगा जालांजोबगोन अब्ला मानो गतिके नोंनि आखायाव जाखिनि थाखा फैसा दङ बे थाखा फैसाखौ लानानैनो नोङो समाजनि खामानि मावदो जोंनि बर' हारिखौ माबोरैबा खौसेथि खालामनो हागोन जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि लाइमोनफ्रा दिनै माखासे गाज्रि खामानि मावगासिनो दं बिसोरखौ जों माबोरै फोसाबनो हागोन जोंनि जायफोरनाखि लाइमोनफ्रा सोलोंथाइ बिथिङाव बारा मोजां नङा जोंनि समाज बिथिङाव दिनै बिराद गाज्रि जाबाय सानफ्रामबो खारनाय दोनखारनाय बेफोरबायदि थासारि स' बैफोर गासैखौबो जेनेबा जोंनि माहारियारि आफादजों लोगोसे जेसेबांखि दल संगठनफोर दङ सावरायलायनानै जुदि इनिसिएटिभ लालायोबा खुनु प्राणियानो रावबो बेफोरबायदि जोंनि समाजाव मावनो हानाय नङा दा जोंनि समाजाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो सोलोंनाय ड्राग्स जानाय सोलोंनाय माबा दोनखालायनायनो खारलायनायनो माबा माबि जालायनायनो
स' बेफोरबायदि सुजुग आरो सुबिदा जोंनि समाजाव मोननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जोंनि दैदेनगिरिफोरनि भुल जोंनि समाजाव जेसेबांनाखि दल संगठन दङ बिसोर जुदि इउनाइट जानानै जुदि जोंनि समाजनि थाखाय बयबो मेगन नोजोर होलायोबा खामानि मावलायोब्ला मानि थाखाय जोङो होबथानो हाया जानो दा जोंनाव बेबायदि इउनिटि गैया जोङो रावबो दिनै इउनिटि लानो हायाखै जायनि खाथिराव जोङो दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि माखासे बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ जों फोसाबनो हादियाखिसै फारसेथिं माखासे दैदेनगिरिफ्राबो गावनि सार्थनि थाखायल' मावबाय सोरबा राजनितिक सार्थनि थाखाय मावबाय गावनि रां रुफा खामायनाय गावनि फिसा फिसौखौ मोजां खालामनानै रां रुफाजों माने गिदिर मोनसे फरायहोनानै क्रर खामायनानै गालांखानो फिसा फिसौनिसिमबो क्रर गावनिल' सिमां नुबाय बेनिफ्राय गावनि गुबुननि थाखाय सानला गुबुननि थाखाय जेबो बुजिला थ' बिदियावलाय जोंनि बर' समाजाव माबोरैथो जेनेबा जौगानाया फैगोन मालाबा फैयो नामा थ' दिनै नोंसोरो नुखाबाय दिनै जे आगु बिटिआरनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जे बाथ्रा बिसायख'थ' खोथा बुंबाय आरो बे खोथायाव दिनै रावबो बुङाखसै जे मैया जोङो क्लियार जाबाय जे मैया जेनेखि बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी सारा माने क्लियारिफिकेसन होबाय जे बिटिआरनि खुंथायनि समाव थाबोनाय समाव मा घटना जाबोआ आरो माब्ला मा खामानि मावबोआ डिटेलै होबाय नोंथांमोना मिडियाआव नुजोबखाबाय बेनि थाखाय बेनि सायाव आं बुंला दा बेफोरबायदियैनो जुदि सोरबा बुंनो मानसि ओंखारबावोबा जाय समाव बै समाव बुङोमोन एसे जुदि बुंलायोमोनब्ला गुबुन जाथि हारि माहारिफ्राबो बुजिगोन मिथिनो हागोन जे होननानै बुंदों मा होननानै बुंदों जे गावनो मा खालामोनो बिसखौ गावनो होदों नाथाय बिसखौ गावनो उनाव अजा जानानै बेखौ फाहामनो थांफिननाय नायनायसाय बेसेबां सियाल बुद्धिजों खामानि मावनो लादों बेफोर बाथ्राखौ जों मोनथिलायोबा जोंहा साननांगौ जानानै फैयो ओंखायनो जोंनि हारिनि जातिनि सार्थआवहाय आङो दैदेनगिरिफोरखौ आं खुलुमनानै बुङो मानोना जोंनि बर'फ्रा बिदि गेलेजाला राजनितिक खामानिखौ माव किन्तु बिसाक्त बुस्थु खामानिखौ जों मावनानै जाय बिसाक्तखौ जों जोंनिफ्राय बोखारनानै गाराबा नङा होमबा जाय बिजानुआ जोंनाव थाबाय थायोबा जोंनि देहा सोलेराव बिजानुआ बायनानै जोंनि देहा सोलेरखौ माने मा खालामगोन सानसे मा खालामगोन जोंखौ बुथारगोन थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि हालामाव मा बिजानुफोर दङ आरो बिसोर बिजानुआ जे जायगायाव थानांगौमोन बे जायगायाव थायाखै स' दिनै जोंनि जायगायावसो थाफैबाय दस्रा माने जोंनि आउट अफ जायगायाव बिसोर थायाखिसै नङा होमबा सायाव थायाखिसै स' होमबा बेफोर जेनाखि जायगायाव थानायखाय दा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय बिसोर थानायखाय बेनिफ्राय उथायनो नागिरदों स' बेखौलाय आरो माने हेंथा होनांगौ जोंनि मानसियानो हेंथा होयोबा जोंनि मानसियानो थानो जुदि सुबिदा होयोबा आरो जोंनि मानसियानो होखारोबा बेहाय मा जागोन मा जागोन मा गेम गेलेनाय जायो बे जेनेबा मा गेम गेलेनाय जायो साननो गोनां जानानै फैदों ओंखायनो आं खावलायदों गोरबोनिफ्राय जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ अननानै जेन' बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलाया जों जेराव बुजिलायनानै जोंनि जातिनि सार्थआव जोंनि हारि माहारि आरो जोंनि हारिखौ माबोरैबा जों गोजौ फारसे दैदेनलांनो हागोन गासैबो बिथिङाव रांखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जेनेबा जायफोरनाखि दिनै मावगासिनो दं मावलांबाय थायो आं बेखिनिखौनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय सारमोन जोंनि बर' हारिया इउनिटि जानांगौ आरो जोंनि बर' हारिया गुबुन जौगाखां हारि माहारिफोरबायदि इउनाइटेड जोङो थांनांगौ आरो बुहुमाव जों दिन्थिथारनांगोन बड'फा ब्रह्मनि सिमांखौबो जोङो दिन्थिथारनांगोन मानोना जायफोरनाखि दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि मावोबा जों साधारन मानसिफ्रालाय मा खामानि मावगोन ना मा मावनो हागोन स' बे जायो आरो बाथ्राया स' आं बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय प्लिज